खिन्थु मोनसे सोदोब बाहायदों दावबायसा बर'आलायनो मुहुरि बिथांमोनखौ आं बुजि मोनाखिसै मुहुरिया मा सोदोब सोरखौ मुहुरि होनो अत बोसोर जुदि बिपिएफ खालामबोबायब्ला सासे इमान मानाव गेदेर मानगोनां सासे इएमखौ मुहुरिजों रुजुनाया बे जोंनि थाखाय लाजिनांथाव नङा होमबा गुबुन हारिया मा सानदों बर'फोरा खर'आव जेबो गैमारा नामालै होननानै गावनि गिदिर मानसिखौबो सनमान होनो रोङा होननानै दिनै जोंनियाव बिटिसिआव मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया 15 बोसोरनि थाखाय सिफ जालांबाय 2 बोसोरा जाबाय इन्टारिमाव थांबाय बिथांखौ दिनैसिम जों मान होयो लोमसाव दैमारि सार बिथांखौबो जों मान होयो सासे एक्स इएम रातिराम बर' बिथांखौबो एक्स एमसिएल हिसाबै मान होयो गणेश कसारी सारमोनखौबो दिनैसिम बनजार दैमारि सार बिथांमोनखौबो दिनै मान होयो बिथांमोना बारग' इएम दिनैसिम जोङो बिथांमोनखौ गाज्रि सोदोब बाहायाखै जोंनिफ्राय दिनै बोरै बाहायनो हाखो सासे इएमखौ मुहुरिजों इसेबां खामानि मावनाय नुसि नुनायाव मुहुरि होननानै बुंबाय जे मुहुरिखौनो आं गनायनानै लाबाय दे सासे मुहुरिया जुदि 250 किल'मिटार लामा बानायना होनो हायोब्ला हा 365 टानो जुदि केराहि हान्दि बासन बर्तन रानना होफैनो हायोब्ला उन्दै उन्दै फरायफुनाय गथ'फोरनो दिनै गावनि समस्थियाव 800 जन गाहामनो जुदि 5000 आइबिएस होनो हायोब्ला दावबायसा बर' बिथाङा बेफार बानिज्य खालामग्रा बे फिसा फिसा दखानिफोरनि थाखाय 5000 खमैब्लाबो 800 जन 700 जननो होनो हाबाय दिनैनि तारिखाव बे सासे मुहुरिया आं मुहुरिखौनो होनबाय बिथांमोन बुंनाय बायदि नङा होमबा दिनै कटक माने मन्दिर मस्जिद गिर्जायाव लाख लाख थाखानि खामानि मावना होदों लामाफोरा गामि गामि मावगासिनो नोंथांमोना खिथिबायनो थादों लामायानो जोबलाय लांसिगोन मावनो होमबा सासे मुहुरिया जुदि बेसेबां खामानि मावना होनो हादोंब्ला आं बेखौसो सोंनो लुबैयो बै समाव बिथांमोना एमएलए जालांबाय मन्त्रि जालांबाय इएम जालांबाय इमान गेदेर गेदेर लिडार जाना मानो इसेबां मावना गालांनो हायाखिसै बेसो सोंथिया नंगौना नङा नंगौना नङा रायजोफोर होमबा दिनै बिसोर एसां एमएलए मन्त्रि थानायाव मानो मावना गालांनायसै जोंनि मुहुरि दावबायसायानो मावबाय जे मुहुरिखौनो गनायना लाबाय जों थारमाने बेफोरो रायजोफोरखौ गोरोन्थि लामाजों दैदेनलांनानै भटखौ बोरै मोनगोन बोरै मोना बेखौ जुजिनानै बायदिसिना सोदोब बाहायदों बिथांमोना बेयाव बिसोरा सिमा बारलायलांदों बे लाजिनांथाव रायजोफोर जोंनि बर' हारिखौ गोजौआव लांनायाव थाङाखै बियो बे सोदोबा गाहायाव लाबोनायसो जादों बियो जायखिजाया बेफोरबायदि सोदोब बाहायनानै रायजो राजानिफ्राय जै जानो हानाय नङा दिनै दावबायसा बर' बिथांनि दैदेननायाव जोङो बड'फा रेइनब' रिभलिउसन मिशन होननाय मोनसे एनजिअ जोङो दानानै लादों बिनि आङो सासे अर्गेनाइजिं सेक्रेटारि आंबो रेइनब' रिभलिउसन मिशननि आरो बे लेखायै दिनै जों खामानि मावदों जोङो सेन्ट्रेलनिफ्राय जौगानाय फान्डनिफ्राय डेभेलपमेन्ट फान्डनिफ्राय बे आसनिफोरखौ लाबोनाय जादों लाबोनानै दिनै जेसेबांखिनि थालांनाय लामाफोरखौ जों बानायबाय थादों आरो बिथांमोना मोनसे खोथा बुंदों गोसोआव दंना जे लायनो जोङो एके छत्तीसगढ़निफ्राय बायजोनिफ्राय थिकादारफोरखौ लाबोनानै जोंनो बिटिसिनि जेसेबां खामानि दङ बिसोरनोसो होजोबबाय जोंनि समस्तिनि मावनो हानाय मानसिफोरखौ गारना दोनना मुहुरि बानायजोब्बायनो आं सोंलु सोंनो नागिरदों बिथांमोननि समाव साबेसे थिकादार खालामना गालांखो दिनै जोङो थिकादार लाइनाव खामानि मावनो थाखाय लाइसेन्स नागिरनानै मोना जोंनियाव साब्रै जोंनि उदालगुरि जिल्लायाव साथाम साब्रैल' थिकादार लाइसेन्स गोनां खालामना गालांबाय दा जोंनियाव सोरबा थिकादार होनबा सोरखौ सिनायो मानाव गेदेर गिरिन डेका पबित्र बर' मेनन मुसाहारि सोरबानो उमेश बिरिया बिसोरखौसो सिनायो बिथांमोननि समाव बे माबा थिकादार बानायना गालांनाया